Hello friends, बरायबाय Bodo Info official YouTube channel दा finally SSC गोदान vacancy ओंखारबाय 11,000 नि बारा दङ आरो लोगोसे देग्लायनाय चेन्ज जाबाय एग्जामा आरो लोगोसे नोंथांमोना थाबायनांगोन दा बबे पोस्टआव थाबायनांगोन जों बेखौ नायगोन गोबाव खालामा आरो लोगोसे एग्जामा नोंथांमोना लेंगुवेजआ गासै जोबोर बुरजा मोनदों दा जों नायगोन बे गासैबो डिटेल्सखौ दा लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनायफ्रा साबस्क्राइब खालाम लोगोफोर अब्ला नोंथांमोना थाब-थाबनो नटिफिकेसन मोनगोन दा जियानो जा जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन बेनो जाबाय 18 जानुवारियाव पाब्लिश खालामनाय दा बे पोस्टआ जाबाय लोगोफोर MTS बेनिफ्राय हावलदार पोस्टआव मोननै साख्रि ओंखारदों जेराव 10 पास जानाय लोगो नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हाबाय बेनो जाबाय 18 जानुवारिनिफ्राय आरो लास्ट डेटआ 17 फेब्रुवारिसिम थागोन एग्जामा एप्रिलाव जागोन अके स' बे जाबाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय अब्लानो बुजिगोन आरो हानाय एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो मिथियो दा बेनिफ्राय भेकेन्सिया बेसेबां दंमारो जों नायनोसै फैदो MTSआव दा लोगोफोर MTS पोस्टआव दङ बे पोस्टआ जाबाय MTSआवहाय 10,880 दङ भेकेन्सि आरो लोगोसे हावलदार पोस्टआव दङ 529 आरो बियो बारायबावगोन जेब्ला केन्डिडेट्सआ बारा जागोन अब्ला बारायबावगोन स' बेखायनो बयबो नोंथांमोना दायो अनलाइन खालामदो सोलिगासिनो दङ अनलाइन खालामबानो जाबाय डिसेबिलिटि पार्सनफ्राबो बे पोस्टआव एप्लाइ खालामनो हागोन जेराव SSC एग्जाम जायो बेयावनो एग्जाम सेन्टार दङ स' नोंथांमोना थांनानै अनलाइन एग्जामखौ हैनांगोन दा बेनिफ्राय दा बैसोआ 18 निफ्राय 25 इयार्ससिम बेनो जाबाय नोंथांमोननि पोस्टआव MTS आरो हावलदाराव आरो लोगोसे नोंथांमोना मिथिखागौना STफ्रा 5 इयार्स बारा मोनो अब्ला स' नोंथांमोना बे डेटखौ नायदो बे डेटनि गेजेराव जोनोम जानाय जानांगोन आरो लोगोसे 18 निफ्राय 30 इयार्ससिम बे पोस्टआव एप्लाइ खालामनो हागोन आरो डिपार्टमेन्टेल वाइसआव दङ माखासे बेनो जाबाय नोंथांमोननि 18 निफ्राय 27 इयार्ससिम स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो दानिया बे साख्रियाव एप्लाइ खालामबा बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ बेनो जाबाय 10 पास थ' 10 पास जाथारनांगोन 10 पासनिफ्राय हागोन हौवाफोर हिन्जावफोर गासैबो हायो अल इन्डिया केन्डिडेट्स बेनिफ्राय बेयाव 10 फेलआ हाया एबा 8 पासआ हाया जायखिजाया 10 पास जाथारनांगोन हमना ला 10 पास 80 पास हालांबाय थागोन जायखिजाया 10 पासनि नोंथांमोना डिटेल्सखौ होनांगोन देन बेनिफ्राय हाउ टु एप्लाइ होनोब्ला दा नोंथांमोननि फट'आ 3 मान्थ्स अल्डनि बारा जानो मोना गोदान जानांगौ आरो दिनैनिफ्राय हमना ला 3 मान्थ्स अल्डनि नोंथांमोना बोराय जानो मोना फट'आ आरो बेयाव बुंदों कि डेट अफ प्रिन्ट बिथाराखै बाट नोंथांमोना होनो हागोन होबाबो जेबो नङा SSCआव रेजेक्ट खालामाखै दाखालिबो खालामाखै GDआव स' नोंथांमोननि गोसोसै बेयाव जेबो प्रब्लेम गैया स' दानिया फैबाय जोंहा एग्जाम डिटेल्सआव लेंगुवेजआव दा एग्जामा हिन्दी आरो इंलिशल' जायोमोन सिगाङाव दायो 13 रिजनेल लेंगुवेजेस बारायबावबाय बेनो जाबाय नोंथांमोना बेयाव नायदोनै 13 दङ स' बेनो जाबाय एनेक्सार 15आव दङ थानाय बायदि हमना ला नायदोनै लोगोफोर एग्जामा नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनांगो नालाय स' बेनिफ्राय PhDबो दङ दा लोगोफोर इंलिश आरो हिन्दीखौ जों मोनखायोमोन नाथाय दायो गोदान बारायबावबाय एसामिसबो लिरनो मोनसिगोन नाथाय जों बेयाव नुनो मोनबाय बर' गैया अके स' बेयाव बर' गैया जास्ट नोंथांमोना एसामिस जायफ्रा रोङो एसामिसनि बेंगलिनि गुजराती बेबायदि लिरनो मोनसिगोन आरो देग्लाय बारायबाय जायफ्रानोखि रोङो स' नोंथांमोना मोजां जासिगोन नाथाय हिन्दी आरो इंलिशआ सिगांनिफ्रायनो सोलिगासिनो दङ आरो बेनो थागोन आरो जुदि रिजनेल लेंगुवेजाव जायफ्रा नैबाव गोग्लैनायाव रोङो स' बिथांमोना बेयाव लिरनो मोनसिगोन अनलाइन एग्जाम दा बेनिफ्राय जोंहा एग्जामा माबायदि जागोन एग्जामा दानो एसे चेन्ज जाबाय सेसन 1 एन्ड 2 दङ सेसन 1आव नायदोनै बेयाव दङ नोंथांमोना 20 कुइसन फैगोन 60 मार्क्स माने नोंथांमोना 2 नाम्बार मोनगोन 45 मिनिट्स एग्जाम जागोन आरो सेसन 1आवहाय आरो सेसन 2आवबो 45 मिनिट्स एग्जाम जागोन सेसन 1आव नेगेटिभ मार्किं गैया फार्स्टनि एग्जामाव लोगोसे सेकेन्डनि एग्जामाव सेसन 2आवहाय नेगेटिभ मार्किं दङ बेनो जाबाय नोंथांमोना रं जायोब्ला 1 मार्क दानगोन होनना बेयाव बुंनाय दङ स' बेखौ नोंथांमोना जाहाथे मोजाङै नायना लायो आरो एग्जामखौ मोजां होयो मानोना देग्लायनि पस्टआ जोबोर बुरजा नोंथांमोना जेबो गोरोन्थि दामाव जायफ्रा हावलदार पस्टआव एप्लाइ खालामगोन PhD दङ बेनो जाबाय 1600 मिटार्स थाबायनांगोन 15 मिनिट्सआव आरो हिन्जावफ्रा थाबायनांगोन 1 किल'मिटार 20 मिनिट्सआव स' बेखौ नोंथांमोना जाहाथे नायना लायो बेयाव स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय बावैनि स' बिनिफ्राय नोंथांमोना आरोबाव माखासे डिटेल्स मोनबावगोन बेनो जाबाय जोंहा नायनोसै फैगौबो खालामा दा नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामनो हागोन कमेन्ट्स खालामनो हागोन आरो शेयार खालामना होबानो जाबाय दा हाइटआ 157.5 सेन्टिमिटार हौवाफोरा बेखौ नायना लादो आरो चेस्टआ 81 सेन्टिमिटार जाहैनांगोन एक्सपेन्ड खालामबा आरो हिन्जावफोरनि हाइटआ 152 सेन्टिमिटार जाहैनांगोन नाथाय लोगोफोर ST हिसाबै हौवाफोर हिन्जावफोर 5 सेन्टिमिटार खमानो जागोन एबा 152 जागोन हौवाफोरा दा बेनोमोन दिनैनि SSC MTS आरो हावलदार पोस्टनि सिलेक्सन प्रसेस आरो भेकेन्सि आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालामगोन जाहाथे बयबो मिथियो आरो लोगोसे जेब्ला लेटेस्ट आपडेट फैयो आं नोंथांमोननो लाना फैगोन